2026 मायथाइनि 19 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बर'नि मुंदांखा फावखुंग्रि दीप्ति बसुमतारी बिथाङा बार आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय। मेगा मिस नर्थ इस्ट 2024 आरो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इन्डिया 2024 नि बिमुं देरहासारगिरि आरो चीन हादोराव जानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पिजनआव भारत हादोरखौ रिप्रेजेन्ट खालामनाय बिथां महर दिन्थिगिरि दीप्ति बसुमतारी बिथाङा अल इन्डिया बार एग्जामिनेशन AIBE खौ गिबि नाजानायावनो उथ्रिसार जानो हाबाय। सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस COP मोनखांनायनि उनाव बिथाङा दा एडभकेट महरै खामानि मावनो हासिगोन। मख'नो गोनांदि अल इन्डिया बार एग्जामिनेशन AIBE आ बार काउन्सिल अफ इन्डियाजों सामलायजानाय मोनसे गोनांथार हादोरारि थाखोनि फोरमानथि आनजाद। बे आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिनायसाफोरनो सार्टिफिकेट अफ प्रेक्टिस COP बान्था होयो, जाय भारतनि जायखिजाया आदालत एबा खुंथायारि आफादाव क्लाइन्टफोरनि थान्दैथि खालामनो थाखाय मावख'आरि लाइसेन्स महरै खामानि मावो। 2026 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापनि फाइनाल गेलेनाया गाबोन फुंनि 12 रिंगायाव जागोन। फाइनाल गेलेनाय मख'नो गोनांदि आर्जेन्टिना आरो स्पेननि गेजेराव जागोन फाइनाल गेलेनाया। गाबोन 20 जुलाइआव भारतनि नैथि उदांस्रि सोमावसारनाय देहा फाहामसालिनिफ्राय सनम वांचुक बिथाङा मोनसे जर'खा लाइजाम दैथायहरनानै भारतखौ इनाय आरो गिनायनिफ्राय उदां खालामनो दाबि खालामदों। मख'नो गोनांदि सनम वांचुकनि सावस्रिखौ लानानै जिंगा सिदों बिसि गीतांजलि बिथाङा सफदरजं फाहामसालियाव आयेन बेरेखायै लाखिनायनि अजद होदों। सोरखारि नङा गावारि फाहामसालियाव फाहामथाय होनांगौ होनना गीतांजलि बिथाङा दाबि खालामदों। गोसो गैयाब्लाबो लाखिनाय जादों सनम वांचुकखौ होनना फोरमायथिदों। जम्मु काश्मीराव गोबारै हानाय अखायाव दैबानाजों भुगिनांदों। गोबां सुबुंखौ बुखारलांदों हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैनि दाहारा। राजौरीआव सासे आइजोआ दासिमबो गोमानानै दङ होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला खमैबो गं 300निफ्राय 400 फिसा गेदेर गारि बुखारलांदों दैनि दाहारजों। मुसलमान आइजोनि न'आव मोगा-मोगि हमनो हादों हिन्दु सेंग्रा। न'आव गैया फिसाय, हराव मुसलमान आइजोनि न'आव मोगा-मोगि हमनो हादों हिन्दु सेंग्रा। रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायो सानैखौबो। हराव दुंहाव थासारि सोमजिदों सिपाझारनि बुरादैयाव। आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। सेमिकन्डाक्टर खोन्दोआव आसामा गावनि रोंग'थिजों सुबुं धोन सोरजिनाय थांखिजों जों गोबां बिबांनि इनभेस्टमेन्टनि जोहै इक'सिस्टेम जौगाखांनायनि बिथांखि लाबोदों होनना फोरमायथिदों। सेमिकन्डाक्टर बायदि गिदिर दारिमिनाव गोनांथि जानाय फिसा मुवाफोरा आसामनि फिसा आरो गेजेर थाखोनि दारिमिनगिरिफोरा दिहुननो हानाय बिथिंखौबो नोजोर होनाया जोंनि थांखि होनना गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। सिखना जोहोलाव नेशनेल पार्कनि रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय 4 नं गलकटा ओनसोलनि हादान लानाय सुबुंफोरा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। आसाम पुलिसाव साख्रि मावनाय सासे मावफारियाया हिन्जाव गदाय लानो नागिरनायाव बिसिया गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो अजद दैखांदों। नखर संसार थाखानानै गुबुननि फारसे नोजोर होयोब्ला जानांगोन जोबथेसालिनि आलासि, जेराव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। কি লাগে স্বামীৰ বিৰুদ্ধে গোচৰ কি কৰিছে, কাক বিয়া কৰাইছে, ক'ৰ পৰা দিছে, কিন্তু আনাটো কনফাৰ্ম ফটো আছে, ক'ত চাকৰি কৰে, কি ডিপাৰ্টমেণ্ট, কেছ ৰেজিষ্টাৰ কৰা, মই কৈছো চাওঁ কাক বিয়া পাতিছে। এইটো মোক বাচ্ছাৰ ফটো দিছে, মোক 16 তাৰিখে চাওক মোৰ কেছ আছে, সি মোক দম দিছে, তাহাঁতৰ ধুনীয়াকৈ হৈছে যে 16 তাৰিখে মোক আহি ডিভ'ৰ্চ দিবি, নহ'লে বাচ্ছাৰ এটা মই লৈ যাম। আজি ৰাতি এৰেষ্ট কৰিবি, তেতিয়া মোক কবি। দিয়া নাই মই কৰাইছো, তোৰ ব্যৱস্থা হ'ব দে, তই চিন্তা কৰিব নালাগে। खुलुमबाय, आंनि मुङा जुनु बसुमतारी। अष्टाकामपुर, कलदाब्रि। राजेश दैमारि।
मा जादों एसे ब्रेन टिउमार जादोंमोन खर'आवहाय मासिबसै बोसोरसेयानो जाबाय नै जानाय जानाया बबे देहा फाहामसालियाव लाङामोन गुवाहाटि नारायणआवबो लांदोंमोन ओमफ्राय सिलिगुरियावबो लांदोंमोन ओमफ्राय दा थाखा गैयिनि थाखाय जों फाहामनो हायासै दा माबायदि हालोदाव दं नोंसोर दा थाबायनोबो हाया रायज्लायनोबो हाया जानानै दं बिसिनायाव नोंनि न'खराव साबसे आं गावजों साथामल' फिसाला सासे दं उन्दै बेसे 5 बोसोर जाजोबाखै आदसा दिनै नोंदि खौरां बिजोङाव बिदि नुजानो गोनां जादों मानि थाखाय बिदि खौरां बिजोङाव नुजाखो आङो आइ आफा रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै मोनबा हामगौ साननानै आं दा बेखौ हगारनाय जादोंमोन होनाय जादोंमोन आदसा बिटिसि सरकारनिफ्राय माबाफोर खबर दं बिटिसि सरकारनिफ्राय सारमोनहा आंनो थाइसे थाइनै अननानै आंनि फिसायखौ फाहामसालियाव लांनो थाखाय हरबालाय जागौमोन रां हरबालाय जागौमोन हाग्रामा साराबो अननानै हरबालाय जागौमोन बे न'खरनि बिगोमा बैसोआ जोंनि उन्दैसिन वेस्ट थाखाफोर दावरिनो राजेश दैमारि होनना बुङो न'खराव गासै साथाम हिनजाव दङ आरो फिसाला सासे दङ 5 बोसोरनि बिथाङा थांनाय बोसोरनैनि गेजेरावनो ब्रेन टिउमार जादोंमोन बेखौ गोबां हस्पिटालाव लांबाय न'खरनि धोन सम्पति हा हु बन्द होनानै मोसौ मोसा फाननानै नायदोंमोन न'खरनिया नाथाय एसे जुदि थाखा फैसा रांखावरिया जुदि मोनोबा एसे गोजानाव लाङोबा दाबो हामनायनि चान्सेसफोर दङ होननानै डाक्टारफोर फोरमायबाय थादों जुदि न'खरा थासारिया मोजां नङा एसे थाखा फैसानि अभाब जा दङमोन बेखौ राजेश दैमारिनि लोमजानाय जोंनिनो फंबायनि लोमजानायावनो बेवाइया हामगौबा धोन सम्पतिखौ फाननानै नायदोंमोन नाथायबा हामथ'वाखै दानि सोलिफु गभर्नमेन्ट आरो जोंनि रायजो राजाफोरखौ जोंनि स्पेसियेलि नैबे दतमा समस्तिनि एमएलए एडुकेसन डिपार्टमेन्टनि इयां रबिराम नार्जारि सार बिथांखौ जोङो मिथियो बिथाङा गोसो गुवारनि मानसि गोबां लोमजानाय साजानाय बिथाङा मदद खालामो नैबे बेवाइनि आरो राजेश दैमारिनि न'खराव एसे राङारि अनसुंथाइ हरनानै आरो बिथांखौ गोजान फारसे जुदि लांनानै मोजां हस्पिटालाव लांनानै जुदि फाहामना होयोबा बिथांमोनखौ जोङो इसोर होननानै जों सानना लागोन आसा खालामदों बिथांमोना निस्सय एसे राङारि हरनानै अनसुंथाइ हरनानै राजेश दैमारि बे फंबायखौ जे फाहामनायाव मदद खालामगोन